खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो इसोरनो बयबो मोजाङैनो दं। आंथ' दासान्दि मोजाङै गैथ'आ आरोना, लोमजानाय गगा मोननायनि गेजेरजोंनो दंबाय दं। अब्लाबो आं दिनै जोबोद खुसि लोगोफोर, मानोना नोंथांमोननि अननायाव आंनि खस्थ' खालामनायनि फिथाइया दिनै सफैबाय आरोना। दुखु खस्थ' खालामनायनि फिथाइया दिनै आं गुगोल एडसेन्सआ सफैबाय आरोना नै। आं बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनो आरोना, दानिसो पिअनआ फैनानै न'सिम होनानै गालांदों आरोना। 16 दिनावनो आंना दिनै फैदों आरोना, बारा गोबाव लायाखै। मानसि फैनायसो गोबाव लायो होननानै बाय लोगोफोर, आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि लोमजानाय गगा मोननायफोरखौ आं दोनथ'लायबाय आरोना ज्राबनो, आंनि खुसिजोंनो जोबोद गोजोननाय थाबाय मोनफैनायनि थाखाय। थेंक इउ स' माच। बेफोर जाबाय नोंथांमोननि अननायाव आरोना। नोंथांमोना अनाब्ला आं दिनै बेसिमावलागि दावगानो हानाय नङामोन। आंनि नाजानाय आरो नोंथांमोननि अननायजोंनो आं बेखौ मोननो हाबाय आरोना लोगोफोर। बयनिसिमबो आंनि अननाय आरो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय मोजां मोननायखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय। थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो बिनि थाखायनो आं दा सालबारि बेंकआव थांनो नागिरदों आरोना एसे। नै बिथांनि नाजानायावबो दिनै बिखौ मोननो हादों आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच बिथांनि नाजानायाव मोननो हानायनि थाखाय। सुइफ्ट कड ना मा होनोथाय आं दा मिथिया आरोना लोगोफोर। बेखौ लायनो थांनो नागिरदों आरोना। एसे फैसानिबो माबा गोनांथि जानानै फैदों नालाय, बिनि थाखायनो दा सालबारियाव थांनो नागिरदों। सुइफ्ट कड ना मा बेखौ सोंनो थांनो नागिरदों आरोना जोङो। बेबो लोगोफोर नोंथांमोना बयबो आंजों लोगोसे फैफादो आरो नायलांदो आरोना। मा होनो, थांनोसै बेंकआव एसे माबाना फैनोसै आरोना। जायोना जाया फैसानि गोनांथि जानानै फैदो एसे। हायोबा साननैसोआवनो दिहुननो नाजानि आरोना लोगोफोर। लोमजाना गगा मोननाबाबो फैबाय, फैनायनि गेजेराव आरो दा अखाबो लोमजाना अबस्थायानो गैया, माथो साथो बोरैबा जाजोबना दं आरोना लोगोफोर। बिनि गेजेरजोंब्लाबो फैदोंमोन आरो आंना। ओमफ्राय नै दा लोगोफोर गासिखौबो लाना फैदों बेंकआव मोनफानो। हाबना नायनोसै मा जायो। जिरायना दं नै सिङाव, जों दा सिङाव जिरायनानै दं आरोना लोगोफोर। सुइफ्ट कड नागिर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों सोरनिबा बुंनाय, सोरनिबा रायनाय, सोरनिबा मानाय बेफोरनि गेजेरजों बेयो मोनफैबाय। बेनो आंनि थाखाय थोजासे आरोना। अननानै बयबो भिडिअखौ नायबानो जाबाय। भिडिअ होब्लाबो भिउआनो जाया आरोना, होब्लाबो होबाय थानोसै आङो। नाजालांनोसै बिदिनो मोनसे भिडिअ होनाया लोगोफोर। अननानै बयबो नायलांबानो जाबाय आरोना। अखाबो सिजाबोबाय आरोना जों लामा ससेयावनो, होमब्लाबो जेबो खामानियानो जाबोआसै। माथो खालामनो आरोना।